लोब्बा लाखिनानै बारग'इन बिया जेरावबो थांनानै खामानि मावनो गोनां जादों जोङो सिरियै जिरायना थानो हायाखै बे इलेक्शनआव जों बाहागो लानायनि गुबै कारनानो जाहैबाय जोंनि फैबाय थानाय समाव बा प्रेजेन्टआव बा माखासे समनि सिगां जोंनि गेजेराव जिखिनि जाथाय जालांदों जाय जाथायफोरखौ लानानै बारग'इन बिया समखिनो गोनां जादों माने जाय जेंना जेंसि जोंनि गेजेराव नुजादों बे जेंनाखौ बोस्रांनो थाखायनो जों इलेक्शनखौ लोब्बा लाखिनानै जों खामानि मावनो गोनां जादों रायजोफोर जोंनि हा हुआ रैखाथि गैया जादों गावनि हायावनो दिनै बाथौ थानसालिया रैखाथि गैया जादों गावनि हायावनो दिनै गिर्जा न'आ रैखाथि गैया जादों गावनि हायावनो दिनै जोंनि गोबां बर' फिसाफोरनि न'आ जि सिबिदों सिफायना होजानो गोनां जादों जाय समाव अखानि बोथोर बे समावबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गामिफोराव जि सिबि लागायनानै जोंखौ एभिक्सन खालामनायखौ जों नुदों आरो बे मोगथां जाथायखौ लोब्बा लाखिनानै जोङो बारग' एनडिपिफोरा रायजोनि गेजेराव थांदों सावरायदों बेबायदि नुजानाय जेंनाखौ जों माबोरै हमथानो हायो माबोरैबा जोङो जोंनि हा हुखौ जोंनि सिफायनो होखारजानो नागिरनाय जोंनि रायजो राजाफोरखौ जों माबोरैबा बासायनो हायो बेखौ बुजि मोननानै जोङो जेरावबो थांनानै सावरायदों रायजोफोर मानोना जोंनि गारबोनाय जि जारिमिन बे जारिमिना बे हानि थाखायनो जोंनि जि गारबोनाय जारिमिन बे जारिमिना बर' हारिनि थाखायनो बेवहाय दिनै जोङो बै समावबो बिएसएफ बा एनडिपि महरै हारिखौ गाबथानो थाखाय जों गोरा गोख्रों खामानि मावबोदों बेराफोर बायदि दिनै गौरवलांनो नागिरनाय हारिखौ हमथानानै लाखिदों वालफोर बायदि जानानै बिखा फोरदांनानै जोंनि मुंख्लंफोरा थै आरो जिउखौ बावदों दिनैसिमबो जाथिया थांना थाथों होननानै बे नोंथांमोननि सेराव थानाय मानास हाग्राफोराव जोंनि मुंख्लंनि सोरनिबा गोथै स'आ स्रियै उन्दुनानै दङ सोरनिबा गोथै स'आ दिनै भुटान आरो म्यानमाराव स्रियै उन्दुनानै दङ बिथांमोना बर' हारिनि न'खरफोरा बर' हारिया दिनै गावनि जायगायावनो आलाय सिलाय जाथों होननानै बिथांमोना जिउ बावाखै बिथांमोना जिउ बावदोंमोन जोंनि हायाव जाय हाखौ जोंनि आबै आबौआ जोंनो होनानै गालांदों हाग्रा दंग्राखौ दानस्रायनानै बेराम आजारजों जुजि मैदेर मुसाजों जुजि फरेस्टारजों जुजि मानसि थाजानाय अबस्था दिनै बर' हारिया बे ओनसोलाव खालामदों आरो बे जोंनि आबै आबौआ जोंनो होना गालांनाय हायाव जों जाहाथे जेन अराय सम बे बुहुमा जेब्लासिम थागोन बै समसिम जोङो बिखा फोरदानानै गावनि राव हारिमु जोंनि धोरोम सिबिनाय जोंहा जाथियाव इसिबांखिनि दङ बे गासैखौबो लानानै जोङो मानसि बायदि जाहाथे थांना थानो हायो बिनि थाखायनो एनडिपि बा बिएसएफआ सोमावसारदों आरो जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावदों बिदिनो बिएलटिफोराबो सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बिटिसि लाबोबाय दा नोंथांमोना नाय दिनै बिटिसि जायै सिगां जोंनि अबस्थाया माबायदिमोन जोंनि रायजो राजाफोरा हरनि समाव खोमसियै थानो गोनां जायोमोन मोनफ्रोमबो बर' गामियाव दिनै इलेक्ट्रिसिटि गैयामोन जाय समाव दिनै दैज्लां समाव जोंनि लामाफोरा माइ गायजानाय अबस्था जायोमोन दिनै लामाफोरा मा अबस्थायाव फैखो जाय समाव जोंहा हस्पिटाल गैयामोन खाथियाव जोङो मोजां ट्रिटमेन्ट मोनाखैमोन जोंहा इउनिभार्सिटि गैयामोन प्रभिन्सियेलाइज स्कुल आरो कलेज गैयामोन जोंनि गथ'फोरा मोजां हिक्खा दिक्षा मोनाखैमोन नाथाय बिएलटि आरो लोगोफोरा दिनैनि बिपिएफनि प्रधान आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोना 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति खालामनानै जोंनि बे लामा गैयि दालां गैयि हस्पिटाल गैयि स्कुल कलेज गैयिखौ दिनै सिमांफोर बायदि ओरैबायदि स्पिडआव मोनसे जौगानायखौ जोंनि गेजेराव लाबोबाय दिनै बेबायदिखौ जों बोरै मोनदों जों ओरैनो मोनाखै रायजोफोर जोंनि जे बिमानि राव बे रावखौ जे जोङो बबे हांखोजों लिरगोन बिनि थाखायबो बर'फ्रा 21 जन मुंख्लं जानो गोनां जादों जोंनि दिनै लामा मोजां जादों बियो दिनै जोंनि मुंख्लंफोरनि थै जिउ बावनायनि थाखाय जोंनियाव जे मेडिकेल कलेज जादों जोंनियाव जे दिनै इउनिभार्सिटि जादों CIT जादों बेफोर गासैबो सोरबा बर' आइजोनि खाफालनि गोजा सिन्दुरा खोमोर जानायनि थाखाय सोरबा आइजोआ दिनै जिनाहारि खालामजानायनि थाखाय गोबां बर' रायजो राजाफोरा आर्मि पुलिसजों बुख्रुब जानायनि उनावसो दिनै जोङो बेबायदि मोनसे जौगानायनि लामाखौ मोन्दों अर्थात बिटिसिखौ मोन्दों दिनै जोंलाय मानोथो इउपिपिएलनि जानानै फैयासै मानोथो दिनै जों बिपिएफनि जानानै फैखो बारग' एनडिपिफ्रा बिनिबो सैथो बाथ्राफोर दङ रायजोफोर दिनै बिपिएफनि जि 15 आरो 17 बोसोर जि सासन बे सासनाव जोङो आलाय सिलाय जायाखैमोन रायजोफोर बरन्स जोङो खर' थिखांनानै जोंनि सिनायथिखौ जोङो गोजौआव दोननानै जों दावगालांनो मोन्दोंमोन लामाया जोंहा गाज्रिमोन लामा जाबाय जाय दैखौ दिनै जोंनि रायजो राजाफोरा हाथाय जानो बा सानस्रिनानै थांनो गोनां जायोमोन बै दैफोराव दिनै अकस्मातै नुस्लाबा ब्रिजफोर जाबाय गोसो बायदि जों थांलाय फैलाय खालामनो हाबाय हान्था मेलाया जोंहा थिग जाबाय आरो जौगानायनि लामाखौ जों नुबाय दिनै जों नुदों 15 बोसोर बिथांमोननि सासनाव जोंनि बर' फिसाफोरा आलाय सिलाय जायाखै गावनि न'आव गावनि हायावनो दिनै होखार जायाखै थ' बेवहाय जों नायदों आरो इउपिपिएलनि बे 4 बोसोरावनो दिनै जों नुबाय जोंनि जायगायावनो दिनै आलाय सिलाय जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि हा हुआ रैखाथि गैया जादों बिदि सैथो जेंनाफोर दङ आरो बे जेंनाफोरखौ जों होखारनो थाखायनो दिनै बिपिएफखौ जोङो पावाराव लाबोनो नागिरदों अर्थात खाम्फा बरगयारि बिथांखौ जोङो दिल्लीयाव MP महरै दैथायहरनो जों नागिरदों रायजोफोर बेलेग जेबो पार्पास गैया जों जुदि थाखा फैसानि लुबैयामोनबा एक्स एनडिपिफ्रा दिनै प्रमदनि दैदेननाय इउपिपिएलआव जों थांदोंमोन बावैसो समनि सिगां नोंथांमोना फेसबुक जायफोरा नायदों नुदों
जायफोरा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोर UPPL जइन जाबाय बेनिफ्राय कौटि थाखा बिथांमोना मोनबाय बै मोननाय रांखौ बिथांमोना रंजानानै फट' खेबनानै लादों बे फट'आ बोरैबा लिक जाबाय फेसबुकाव फैबाय भाइरेल जाबाय आंबो जुदि बारबाय बिफोराव जुदि फैसा लुबैग्रामोनब्ला बिथांमोनजों थांगौमोन खारन दिनै हाग्रामा महिलारिया सोरखाराव गैया बिनि आखायाव फैसा गैया नाथाय जों नुदों बिथांजों सैथोआ दङ बिथांजों थाङोबा बे लामाजों थाङोबा जोंनि हा हुआ रैखाथि जागोन बे लामाजों थाङोबा दिनै स्क्रेप जानाय जि BTC CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ साख्रि होयो बियो दिनै फैफाफिनगोन बिथांजों जुदि जों हान्थियोब्ला जोंनि हा हुआ रैखाथि मोनगोन बेखौ दिनै जों नोजोर बोदों आरो देरसिन बाथ्राया जाहैबाय दिनै NDPनि जे जेंना गोरोबथानि उनावबो जोंनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों दिनै NIA नांनानै दिनै 51 जों NDPनि एसनि जोंनि लोगोफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों गोबां दुखुनांथावना जोंनि गेजेराव सम बारलांदों मानोना जोंनि सार गेदेमा अफिसारमोना जोंनि बे जोबथेसालियाव थानाय न'खरफोराव जेब्ला हान्थिनानै भिडिअ दिनै एंगारदों निउज बानायदों अब्ला जोंनि मेगनावबो मोदै गदों जोंल' नङा सारा बर'फोरा दिनै बे भिडिअफोरखौ नुनानै गाबनो गोनां जादों दिनैसिमबो बोराय बुरै जोंनि बे लोगोफोरनि बिमा आरो बिफाया नेनानै दङ गावनि गथ'खौ जायफोरा दिनै प्लास्टिकनि न'आव थानानै दङ जायफोरनि बैसोआ दिनै जिरायना जानांगौमोन गावनि फिसाखौ दिनै नेबाय थादों जे थैनायनि सिगां सिगां आंनि गथ'नि मावनाय मोनजायो खोमा जे थैनायनि सिगां सिगां आंनि गथ'नि मोखां नुलाङो खोमा होननानै दिनै बिथांमोना नेनानै दङ जों मेगनाव मोदै गदों बेबायदि दुखु दाहायाव दिनै NDPआ दङ आरो बे जेंनाखौबो दिनै बोस्रांनांगौनि थाखाय जोङो BPFखौ नांगौ मानोथो दिनै जोंनो UPPLखौ नाङा दिनै NDPनि गासै समायसाखौ प्रमद बर' बिथाङानो खालामदों सुक्तिया दिनै NDPनि गेजेरजों जानो गोनांमोन मोजां मोनसे गोरोबथाखौ मोनगौमोन जाय गोरोबथाखौ मोनोबा जोङो BSc सुक्ति उनाव बर' रायजो राजाफोरा BTC मोनदों आरो BTC मोननाय लोगो लोगोनो जों साननो बाध्य जादों जोङो बुजि मोनदों बे गोरोबथाया मोजां जायनि थाखाय जोंनि लामा जायैया जादों जायनि थाखाय जोंनि पाट्टा मोननि हाया पाट्टा मोनदों जायनि थाखाय जोंनि ब्रिज गैयै दैया ब्रिज जादों बेखौ रायजो राजाफोरा बुजि मोनदों बे सुक्तिया मोजां जौगानाया जोंनि गेजेराव फैदों बिदिनो NDPआबो गोसो होनानै जों सावरायदोंमोन आरो जोंनि जि गोसोखां बिलाइ भारत सरकारनो गथायनाय बियो बेसेबांबा गोजौआवमोन बेवहायनो जों बुंदों थांनाय 2020 मायथाइयाव जानाय जि गोरोबथा BTR गोरोबथा बे गोरोबथाया खिन्थु NDPनि लुबैनाय बायदि जायाखै थोबसेबो बेयाव जोंनि हास्थायनाय बर' रायजो राजाफोरनि लुबैनाया दिनै बेयाव बेरखाङाखै मानोना बे गोरोबथाखौ दिनैनि चिफ प्रमद बर' बिथाङा सिगनेटरि जानो थाखाय हाबसनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आलादा रायजोनि सिमां बेखौ बे सुक्तिनि गेजेरजों फाइनेल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै बिथाङा ध्वंस खालामनानै गारबोदों थांनाय BTR गोरोबथायाव NDPआ सिबांखिनि हाथियार बाहायदोंमोन संग्रामाव बे हाथियारखौ जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारनो गथायदों बे नियम रायजोफोर हाग्रामा सार बिथांमोना BLT खालामनाय खाम्फा सार बिथांमोना BLT खालामनाय बिथांमोना जेब्ला BTC गोरोबथा खालामबाय 2003 मायथाइयाव बिथांमोनाबो BLTनि समाव बाहायनाय गासै हाथियारफोरखौ सोरखारनो गथायदों नोंथांमोननिनो सेराव बे क'क्राझारावनो बिथांमोना लोब लोब बर' रायजो राजाफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव बिथांमोना सारेन्डार खालामदों आंहा गोसोआव दङ LK आडबाणी बै समनि BJPनि दैदेनगिरि बिथाङा फैदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि रोंसारि तरुण गगৈ बिथांमोना फैदों बे हाबाफारियाव बिथांमोना सारेन्डार जादों NDPआबो 2020 मायथाइयाव BTR सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो जों सारेन्डार जानो गोनां जादों नाथाय दुखुनांथावना बाथ्रा सारेन्डारखौ दिनै जों जोंनि जायगायाव जानो हायाखै गुवाहाटियाव थांनानै जों जानो गोनां जादों जेराव दिनै NDP सोमावसारनायाव सासेबो रायजो राजा दुखु दाहा लानाय रायजोफोर गैया GMCHनि अडिट'रियाम हलाव जोङो बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों जों बै समाव बुजिस्लाबाखैमोन नाथाय BLT बायदि NDPआ मानो खालामनो मोनाखैमोन प्रमद बर'खौ दिनैनि आसामनि दैदेनगिरिफोर जायफोरा जोंखौ मोजां मोना जायफोरा जोंनि 16टा डिपार्टमेन्टखौ लांफाफिनदों जायफोरा दिनै जोंनि CSBखौ स्क्रेप खालामनानै जोंनि लाइमोनफोरखौ बेकार खालामनानै दोनदों जायफोरा दिनै जोंनि हानिफ्राय मोननाय जि रेभिनिउ बेखौ दिनै स्टेटआव लांदों जायफोरा दिनै फरेस्टनिफ्राय फैनाय रेभिनिउखौ दिनै स्टेटआव लांदों बिथांमोनानो बै समाव सिमां नुदोंमोन प्रमद बर'खौ BTCनि चिफ खालामनो थाखाय बेवखायनो बे हाबाफारिफ्रा जोंनो रायजोनि गेजेराव लानो हायाखैमोन आरो जोङो बे हाबाफारिखौ जोङो गुवाहाटियाव खालामबाय हाथियार गथायबाय बेनिफ्राय नोंथांमोना आं बुंनो हास्थायदों गोबां बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बुजि मोनाखै BTRआव मा गथायनानै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' दैदेननाय बे आबसुआ मा गथायनानै सारेन्डार जादों रायजोफोर बिथांमोनाबो गथायदों बिथांमोना AK-47 गैयामोन नाथाय बिथांमोना मा गथायदों BTRनि 7.2 मोनसे क्लज दङ जाय क्लजआव लिरनाय दङ बे BTADनि जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड जेसेबांखिनि सरकारि हा जेसेबांखिनि फरेस्ट हा दङ बेखौ आसाम सरकारा लांफिननाय जागोन होननानै बेयाव लिरनाय दङ मोनसे दफा आरो बे दफायानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसानि आफादनि हाथियार आरो बे हाथियारखौ आसाम सरकारनो दुलाराय बर' फरायसा आफादा दुखुनांथावना भाबै दिनै गथायनानै होदों आरो जोबनायाव मोनसे गथायनाय सारेन्डाराव गथायनाय हाथियारा जाहैबाय आलादा रायजो जोङो आरोबाव सोमावसारलिया बेनो फाइनेल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै फुल स्टप होना गारनाय बे मोननै हाथियारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायनानै सारेन्डार जादों दा नोंथांमोना नायदो दिनै बे MOSआव
जि ग्रेजिं लेन्डनि बाथ्रा बुंदों, जि सरकारि हानि बाथ्रा बुंदों, जि फरेस्ट हानि बाथ्रा बुंदों, बे हाया खिन्थु फरेस्ट नङा दिनैनि तारिखाव। बे हाया खिन्थु दिनै ग्रेजिं लेन्ड नङा। बे हाया दिनै सरकारि नङा। बे सरकारि हायावनो गोबां बर' रायजो राजाफोरा गय बिफां गायनानै गावनि न'खरखौ सालायबाय थादों। बे ग्रेजिं हायावनो दिनै जोंनि गोबां आबादारिफोरा आबाद खालामनानै गावनि न'खरखौ सालायबाय थादों। गावनि गथ' गथायखौ दिनै फोरोंबाय थादों। दिनै बे सरकारि हायावनो जोंनि गोबां बर' रायजो राजाफोरा न' बां खानानै दिनै रायजो जागासिनो दङ। बे सरकारि हायावनो दिनै जोंनि फोथायारिफोरा बाथौ सिबिबाय थादों। ख्रिस्टियानफोरा ख्रिस्टियान इसोर सिबिबाय थादों। बेबायदि रोखोमै बे हाया खिन्थु बेस्थ' जानानै दङ। बे हाया दिनै बाहायजाबाय थादों। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा प्रमद बर' बिथाङा दिनै रावनावबो सोङा लाबानो बे नोंथाङा रायजो जाबाय थानाय हाखौ गथायना होदों रायजोफोर। बिथाङा सारेन्डार जादों। दिनै नङाब्ला मानोथो जोंखौ होखारखो? फरेस्टआव थानाय जोंनि रायजो राजाफोरखौ मानो होखारखो? बिथांमोननो पाट्टा होनांगौमोन। दिनै बिथांमोना जोंखौ बेबायदि बिपदआव खोख्लैदों। बेखायनो बारग' एनडिएफबिआ मेङाजासे जेरावबो थांनानै खामानि मावदों रायजोफोर। जोंनि सायाव फोथायनाय लाखि। जोंनि जि जानो गोनां फैबाय थानाय जि जेंना, बे जेंनाखौ सुफुंनांगौनि थाखाय जों बयबो बाहागो लानांगोन। आरो बे जेंनाखौ बोस्रांनांगौनि गोहोआ जाहैबाय नोंथांनि बेसेन गोसा भट। दिनै क'क्राझारबासिया खाफाल गोनां। जों उदालगुरिबासि हिसाबै जोङो दाखालिनो फोजोबनानै फैबाय 26 तारिख एप्रिलावनो। नोंथांमोना दिनै 7 तारिख मेयाव अर्थात फैबाय थानाय सानसेनि उनावनो, गाबोननि उनावनो नोंथांमोननि बे बिसायख'थिया जागोन। बेवहाय बे गासै जोंनि हा हुनि जेंना एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय बरननांगौ। रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ बरननांगौनि थाखाय, आरो बाहेरायाव थानाय गासै दावहारु लोगोफोरनि केसआ दिनै उइथड्र जानांगौनि थाखाय, आरो बे गोमानानै थांनो नागिरनाय जे बिटिसि, बे बिटिसिखौ बासायफिननांगौनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव जुदि गोग्लैयोब्ला जोंनि गासै जेंनाफोरा जोबनानै फैगोन। बेवहाय रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जोङो। दे जिरायफै दे। बेवहाय नोंथांमोनखौ जों खावलायदों। जोंनि गिलु बालु बे हाथियारनि संग्रामाव नोंथांमोना जोंखौ सहाय खालामदों, जोंखौ जाहोदों, जोंखौ दोनखोमादों। जों लामा सिनाय मोनाखैबा नोंथांमोना लामा बारहोदों। बे बर' बाजार ओनसोलाव सोरबा जुदि आफादनि सेंग्रा सनितपुरनिफ्राय फैयोब्ला, गलाघाट कार्बि आंलंनिफ्राय फैयोब्ला नोंथांमोना रावबो कुइसन खालामाखै। आफादनि नाम मिथिनाय लोगो लोगोनो बे बर' बाजार ओनसोलनिनो बबेबा मोनसे गामिनि सासे सेंग्रा बा आंनिनो न'खरनिनो सासे गथ' होननानै नोंथांमोना जोंखौ अनसायदों, लाखिदों, जाहोदों, दोनदों। बे गोथां जारिमिना जोंनि गेजेराव बारबोदों। दिनै जाय समाव बै जारिमिनखौ जेब्ला जों नायगोन बुजि मोनगोन। जाय समाव जोंखौ जाहोयोबा, दोनखोमायोबा, लामा बारहोयोब्ला, बा जोंनि सेंग्राफोर जेराव बहाबा दङ बेयाव रेसन होयोब्ला, बै समाव आर्मि पुलिसा जोंनि हेफाजाब होग्राफोरखौ गावदों, अर्थात नोंथांमोनखौ गावथारदों, बुख्रुबदों, जेलाव सोदों। दिनैसिमबो गोबांहा केस दङ। बेबायदि समावबो नोंथांमोना जोंखौ 1 इन्सिबो सहाय खालामनो नागाराखै। बरन्स बिखा फोरदारनानै जोंखौ अनदों गिलु बालु समाव। नाथाय दिनैनि तारिखाव जों जिखौ खावलायदों, बे खावलायनायाव नोंथांमोना मदद होयोब्ला, अर्थात नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैबा खुनु गिनो गोनां गैया। बरन्स नांगोलनि सावगारियाव जुदि गोग्लैयोब्ला जोंनि हा हुआ बासिगोन, जोंनि गोमानाय बिटिसिआ बासायगोन। जाय बिटिसिखौ दिनै बर' रायजो राजाफोरा बा बर' बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि थै आरो जिउखौ होनानै दानानै नोंनो आरो आंनो होफैदों, बेखौ दिनै जोङो लाखिफिननो हागोन होननानै जों फोथायदों। जों बेवहायनो फोथायनानै जों उदालगुरिनिफ्राय नैबे नोंथांमोननि बर' बाजाराव फैदों, क'क्राझाराव फैदों रायजोफोर। बेवहाय जोंनि सायाव फोथायनाय लाखि। जों जेब्लाबो जाथिखौ फोथांनो थाखाय जों खामानि मावदों। गेदेमा बिथां रन्जन दैमारिया बिएसएफखौ फुटबल गेलेनो थाखाय दायाखै, एनडिएफबिखौ बिथाङा रंजानो, बैसागु खुंनो थाखाय दायाखै, थाखा फैसा खामायनो थाखाय बिथाङा दायाखै। एकमात्र जाथिया बुहुमनि बिखायाव थांना थानांगौ होननानै बिथाङा दादों। जाय बेक्तिया बै समावनो एमए कमप्लिट खालामनाय, बेबायदि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय बेक्तिफोरा जोंनि बै समाव जोंनि ओनसोलाव खोब खममोन। गोसो खालामोब्ला बिथाङा मोजां साख्रि बाख्रि लानानै गारि गुरा धन सम्पति खामायनानै गाव हारसिङै रायजो जालांनो हायोमोन। नाथाय बेखौ खालामाखै। हारिया बुहुमनि बिखायाव थांना थानांगौ होननानै गोसो गैयाब्लाबो, खस्थ'खौ मोनगोनब्लाबो दे जोंनो जिउ बावनोसै होननानै एनडिएफबिखौ जोनोम होनानै हारिखौ फोथांनानै लाखिबोदों रायजोफोर। मुगै जानाय, गादब जानाय, सोबख' जानाय, गिदिर हारिनि नासयनायाव गुबुनजों गोरोबफ्लेनानै जोबलांनो नागिरनाय हारिखौ गिजानाय आरो सनमान होजानाय खालामदों। दिनै बै बेक्तिखौबो दिनै जों उदां अखराङाव मोनाखै रायजोफोर। हारिखौ बासायनांगौनि थाखाय जों गोदोबो खामानि मावदों। दिनैबो जोङो जिरायनांगौ समावबो राजनितिकनि फोथाराव ओंखारनानै रायजोखौ बासायनो, हारिखौ बासायनो खामानि मावनो गोनां जादों रायजोफोर। आं मोनसे बाथ्रा बुंनो जोबनायाव, राजखान्थियानो भारत हादराव अर्थात बे बुहुमाव बयनिख्रुइबो जौसिन मोनसे हाथियार। बे हाथियारा खिन्थु मोजां मानसिनि आखायाव गोग्लैयाबा बे हाथियारा जोंखौनो गावफाफिनो। दिनै राजनितिकनि जि गिदिर मोनसे हाथियार, बे हाथियारा दिनै फेरेंगानियाव थानायनि थाखाय जोंनि बर' फिसाया होखारजादों। बे हाथियारा दिनै प्रमद बर'नि आखायाव थानायनि थाखाय जोङो गावनि हायावनो आलाय सिलाय जानो गोनां जादों।
बेवहाय साबधान रायजोफोर नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटजों जाया राजनिति खालामगोन बै दैदेनगिरिफोरा जुदि जाथि अनग्रा नङाबा नोंथांमोनखौ अनग्रा नङाबा जोंनि लाइमोनफोरखौ अनग्रा नङाबा बिथांमोना साख्रिबो होनाय नङा नोंखौबो होखारगोन आंखौबो होखारगोन जों गासैखौ सेरला बेरला खालामगोन थेर बेथेर खालामगोन बेवहाय गोदोनि बायदि जोंहा संग्राम खालामनायनि परिबेस गैया राजनितिकआव मोनसे बिराद गिदिर दावहा बे दावहायाव जों बयबो खौसे जानानै जाथि बासायनांगौनि थाखाय नांगोलनि सावगारियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ फैबाय थानाय जानो गोनां 7 तारिखआव होगोन होननानै फोथायनायजों आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबो गोजोन्थों।